itu space na. Hey, good morning guys. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय फैयै गवानिफ्राय थांनो दिन सफैबाय दिनै पुरा पुरि 7 दिन जाबाय ट्रेना मा होनो ट्रेना जोंना माने दा 7टायाव दं आरो मुम्बाइसिम ओमफ्राय गाबोन मुम्बाइआव सहैनानै गाबोन फुङाव मुम्बाइआव सहैनानै सानसे बेरायसिगोन ओमफ्रायो नेक्स्ट डे थांनोसै आरो न'आव डाइरेक्ट सहैखासिगोन नेक्स्ट डेआव ओमफ्राय दा पुरा पेकिं खालामनोसै आयौ गाननायावथ' गानबाय जिनो ओमफ्रायो दा जि गुलुं गुजुं दंजोबो गासिखौबो हाननानै साफा खालामनानै खनजोबनांसिगोन नङाबा जानाय नंला खोन्थानोथ' रुमखौ ओरैबायदि लेथ्रा जादों दुगैखांबाय आं जि मोजां मोननानै मैया बेरायनानै एकदम बिचआव थांबा मिन्थिबाय संख्रिसो नालाय एसे इनि माबाया मा होनो दै फिसा फिसा सावस्रिनायफोरा बारफोरानो एकदम आथा मोनजोबो संख्रिनो गोबाबनो दुगैयाबाथाय एकदम मोजां मोना फैनानै खर' सुनो हायासै 12टासोआवसो सफैखायो फैबाथाय माने जों हर जानो थाङो नालाय ओमफ्रायो हराव खानाय सुनो हायासै नालाय आङो खर' सुनो हायासै नालाय आङो दासो सुबाय आरो ओरैनोथ' दुगैनानै उन्दुयो नङाबाथ' आथा मोजां मोना नालाय ओमफ्राय दा पेकिं खालामना लानोसै दा एसे बेरायहैबावगोन खोमा मिन्थिया बेखौ होमबाबो पेकिं थाब खालामना लानोसै नङाबाथ' दिनै जोंना चेक आउट खालामनांगौ 12टायाव नङाबा जानाय नङा नङाबाथाय थाब खालामना लानोसै नै गानदों गारसोदों ओरैजाय बुंजोबना दं नै आयु लेथ्रा उन्दुनानै बेफोरखौ खनाखै अबावबा मा फोरानलाबायना दोनदों एखौ साफा खालामसै गाइस ओमफ्रायो बेयावबो दं आंनि माखासे बुस्थु बेफोरो टेब्लेट्सफोर नै बेयो जाहैबाय साम' माबानिफ्राय खनना लाबोदोंमोन आं सागरनिफ्राय थैनायसो बेयो ओमफ्राय सागरनि दै गोबाब डेन्जार गोबाबखा स' गाइस बे रुमखौ गारनानै थांनोसै टाटा बाय बाय चलो चल मुंबई से गोवा से मुंबई आ जाओ थांसै जोंना नुवाखै 204मोन So guys जोङो हटेल चेक आउट खालामनानै फैबाय बेगफोरखौ हटेलावनो दोनथ'बाय जोंना 8टायावसो नालाय ट्रेना 4 घन्टा बा 5 घन्टासो दं आरो जोंनि आखायाव टाइमा बेखायनो एसे बेरायनो फैबाय बे जायगानि नामा जाहैबाय काबो दे रामा आरोना बेयो भिउ पइन्ट आरो बे भिउ पइन्टनिनो मा होनो बीचबो दं आरो एसे 5 मिनिटसो थांबा मोनगोन आरो बेखौ दसेनि उनाव थांगोन फार्स्टआव जों बेखौ बेरायग्रोनोसै एसे नायदो बैखौनो नुबाय थायोमोन ना फट'फ्राव बैखौनो नुबाय थायोमोन ना फट'आव
Ada ada. Beko nuyar na video bro. Jarele? मग मला हसणार का हे किती सगळं कचरपट्टी तू घाल करतो तो ते तू स्पेस ना Silongbaरि birat गोजौ हाजो Ramaport nama. So guys, नै दा जोङो भिउ पइन्टखौ नायना फैखांनानै जोङो बीचआव फैबाय आरो जों जिहेतु भिउ पइन्ट नायदोंमोन ना दहाय बिनि गाहायावबो बीचबो दंमोन हटेलबो दंमोन थेवबो जोङो नैबेनि बीचखौ नायनो फैबाय आरो ना बिनिखौ मोजांसिन होननायखाय नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आयो देहा जनि या ঠান্ডা পাইছে ন रोनाल्डो जंगल पता चला है Wah, budrile pendele थाइजौ दंफां दासुंदों फांसे नारेंखल आरो काजुनि बाहेरा थाइजौ दंफां फांसे नुबाय पानी जाने के ना ओह हो आ गया आराम से चलेंगे आप जाएगा क्या हाँ जाएंगे थकान हो जाएगा हाँ ढेर पानी ऐसे फुल था नहीं है Pai saikul apa itu saku? माबायदि नांखो फैनानै बिराद मोजां बिराद गोसोम जाबाय बिराद गरमखा वेट वेट
ఇప్పుడు అక్కడ కూర్చున్నా బ్రో ఫోటో తీస్తాను Ikaw ba? Sumuli dyan. Lagay mo. याव दखाना मानसिलाई नुका भिर जायो मा फिथाइ बिलाय अल'थ' ना बे नङाना गवा ट्रेन स्टेशनाव फैबाय थांनोसै नै दिल्लुथिं लाटांनो बेक गवा ट्रेन स्टेशन जोंना ट्रलिया আমি অহালৈকে চব পোৱাহি ट्रेनाव गाखोबाय जों ट्रेनाव बै गथ' फिसा थांबाय सायाबो मालाय इदिसो सोमना लोंनांगौ गाइखेर सायाबो मा जा बेजों लोंफेरनोनो मोनाखैबा बिदि जोंनिखै मोनो जानो जोंनिखै मोना माबाखौ ग्रिन टिफोरखौ मोनोब्रा बेयाव सिनिबो दङ बे सिङाव सिनिबो दं सापातबो दं मोननैबो मिक्स कालार जाबाय कालार आइबो मिथिबाय एदोसा कालार आइबो मुम्बाइनिसा मुम्बाइ सौफैबाय मुम्बाइ स्टेशन ट्रेनानो ट्रेन बेगखौ थिखोबाय नै टेबुलसिम हटेलसिम लांनो बेगखौ थिखोजोब्बाय हटेलसिम लांनो एनो जाहैबाय